हादर उदांस्रि जानाया 75 बोसोर आबुं जालांबाय आरो बे गोलाव समनि गेजेराव भारतखौ जौगानायनि बुङोल' गिदिर गिदिर बाथ्राफोर। नाथाय जेसेबांखि गिदिर बाथ्रायानो बुङा मानो दासिमबो देहा सिबिथायनि जौगासारनाया थोजासे नङा। नंगौ, बेबायदिनो गोबां अजदखौ नुनो मोनो। माब्लाबा थि समाव बेरामिखौ फाहामथाय होयै, माब्लाबा नांगौ बायदि फाहामथायनि खाबुखौ मोनजोबै। नाथाय देहा सिबिथायनि मुङाव ओरैबायदि मोनसे जाथाया नुजाथिदों जेराव नोंथाङाबो बुंनो गोनांथार जागोन। नैबे जाथायानो जादों राजस्थाननि बंसवाड़ा जिल्लायाव सासे बेरामिखौ लायनो थांदोंमोन गंसे एम्बुलेन्सजों। नाथाय एम्बुलेन्सआसो लामा ससेयाव बेरामिनि थासारियाव गोग्लैयो। जाथायनि गुबै बाथ्राया बेनोदि राजस्थाननि बंसवाड़ा जिल्लायाव सासे बेरामिखौ एम्बुलेन्सजों गोख्रै लानानै थांदोंमोन। नाथाय लामा ससेयावनो एम्बुलेन्सआ थाव जोबना होयो। जाहोनाव सुबुंफोरा एम्बुलेन्सखौ नारनांगौ जानायाव बेरामिया थि समाव फाहामथाय मोनैजों जिउ गोमायो। बेबायदिनो देहा सिबिथायनि लोरबां नोजोरा आसाम रायजोआवबो सम सम जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनबोदों। हादर उदांस्रि जानाया 75 बोसोर आबुं जालांबाय आरो बे गोलाव समनि गेजेराव भारतखौ जौगानायनि बुङोल' गिदिर गिदिर बाथ्राफोर। नाथाय जेसेबांखि गिदिर बाथ्रायानो बुङा मानो दासिमबो देहा सिबिथायनि जौगासारनाया थोजासे नङा। नंगौ, बेबायदिनो गोबां अजदखौ नुनो मोनो। माब्लाबा थि समाव बेरामिखौ फाहामथाय होयै, माब्लाबा नांगौ बायदि फाहामथायनि खाबुखौ मोनजोबै। नाथाय देहा सिबिथायनि मुङाव ओरैबायदि मोनसे जाथाया नुजाथिदों जेराव नोंथाङाबो बुंनो गोनांथार जागोन। नैबे जाथायानो जादों राजस्थाननि बंसवाड़ा जिल्लायाव सासे बेरामिखौ लायनो थांदोंमोन गंसे एम्बुलेन्सजों। नाथाय एम्बुलेन्सआसो लामा ससेयाव बेरामिनि थासारियाव गोग्लैयो। जाथायनि गुबै बाथ्राया बेनोदि राजस्थाननि बंसवाड़ा जिल्लायाव सासे बेरामिखौ एम्बुलेन्सजों गोख्रै लानानै थांदोंमोन। नाथाय लामा ससेयावनो एम्बुलेन्सआ थाव जोबना होयो। जाहोनाव सुबुंफोरा एम्बुलेन्सखौ नारनांगौ जानायाव बेरामिया थि समाव फाहामथाय मोनैजों जिउ गोमायो। बेबायदिनो देहा सिबिथायनि लोरबां नोजोरा आसाम रायजोआवबो सम सम जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनबोदों।